besar. Kuda tat. Sini. Atau. Ayo mulai. Hello लोगोफोर खुलुमबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि बे दिनैनि गोदान भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन आरोना ओमफ्राय दिनैसो आङो ब्लग बानायदों आरोना लोगोफोर बोसोर गोदाननि मुङाव मोनसे ब्लग बानायनोसै होननानै बानायबाय केमेरा आंनिया मोजां नुला आरोना लोगोफोर ओंखायनो आङो बारा भिडिअ बानायला ओमफ्राय दिनै नायलांदो आरोना जोङो पिकनिक जाहैनो नागिरदों मोनसे जायगायाव नोंथांमोना थांबा नुगोन आरोना दा लोगोनावहाय बन लादों आरोना जोङो बना एसेल'द्राय लाबोफ्लांबाय ओमफ्राय दा बन लाबाय ओमफ्राय नै सफैबायबो लोगोफोर जायगायाव ओमफ्राय दा टिकेट दानदों आरोना लोगोफोर टिकेट दाननानैसो हाबनो मोनो आरोना लोगोफोर गारिया बिदिनो 100 बा 100 लायो 100 ओमफ्राय स्कुटिया 50 थाखा बिदि लायो आरोना ओमफ्राय दासो बारायखो ना माखोथाय जों गारिनिफ्रायनो ओंखारासै आरोना लोगोफोर दा नोंथांमोना नायलांदो नै दायो गारिखौ सोलांबाय आरोना नै मालाय मालिकआ एकदम लारि लारि गय गायजोबखाबाय आरोना जा मोजां नुदों फिथाइ थाइजोबनांगौथाय लाम इनकाम जासिगोन मालायसो ओमफ्राय दायो सफैबाय नोंथांमोना नायलांदो नै बेनो आरोना भिउआ आइ लाभ सेसा दै लोगोफोर मा होनो सेसा पिकनिक स्पट आरोना लोगोफोर नोंथांमोनाबो जाफैनो हागोन जोंनि बे गहपुर एरियायावनो आरोना दैमालु खाथि आरो लोगोफोर मानसिफोरनाव सोंबानो खि मोनखागोन आरोना सेसायाव बबेखि थांनांगौ होनबानो मोनखागोन ओमफ्राय दायो जों सफैबाय नै वाव बरिया आइ लाभ सेसाबो लिरलायलायनाय दङ नै दासो नुफैदों जोंहा लोगोफोर फटक लानो मोनसिगोन आरोना भिउखौ नायदो नै एकदम हाजोखा नालाय लोगोफोर बैथिं थांजाबावोमोन आरो थांबालाय ओमफ्राय जों मोखाङावनो जाबाय दे लोगोफोर दायो सफैबाय ओंखारबाय नै जायगा फसायदोंमोन ओइखौहाय ओमफ्राय नै बेनोमोन आरो जायगाया ओमफ्राय मोजां मोनदियाहाय खाथियावहाय सेंग्राफोर फालोसे मानि मोसागासिनो आरोना दा सन्देर फैबा जारला जागोन होननानै जों ओइथिं थांबाय आरोना लोगोफोर बिराद पिकनिक जाग्रा मानसिफोर दंफैयो नालाय पिकनिक जाफैसो गारदोङो नै दा मनजिताया
गय जरा फाथै जरा लादों नैयाव सावसिन 31 फार्स्ट मालिकाल' जायो मालिकाल' फिथा जाबायनो सुनांला आं दैखौ माखौ सुनो लायफिनबाय लायफिनबाय थुखांबाय फैसिगोन एवनो नाय माबादों दासो बेदर एवनो माबा सावदों जेबो नङा होदो जायो एवगोन माबा गय फाथै जरा सावदों आरो जों रायथायनो हा जा जोंहा जाखादों आरोना लोगोफोर ओमफ्राय उल्था सावफ्लांदोंमोन नै दासो सानजाथिं सावफिननो रोंबाय जारलासो जागोनहाय जोंजोंबो मोनसेल' जोंबाय र' बे मनजितानि मबाइला मा सिनायाबो मायाबो सिनायानो ओरैनो लागासिनो आं दि लायना र' मारै जाखो जोंना अर लागायनो बावसो लागायनांगौमोन दा मानो जायासै देलै हाय ब्लगार हाय होनब्रा दे नार' बुजिबाय दे नामा एफा आंगि नङाथ' जोंना दाबो जाया ओमफ्राय टाइमा खैथा जाखो 3था जानोसै साराय जानबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो बेदर सुखाबाय नै हरबायानो जोंहा संख्रि हरबाय आरोना हालदै संख्रि बिदिनो हरनानै खोबहाबना दोनसै दसे जा मोजां देलायना फैखादों आरोना आंनो बांसिन देलायदों इयाव फैनाया मालाय सिम्पोल फैजोबदों आंहा होदों देलायनाया बेदरा जाहैबाय सेरथाम दै लोगोफोर जोङो 8 जन ल'खासो नालाय थोयो बेनो जायो बयलार बेदरसो लोगोफोर नै मस्ला एरि हरबाय दायो अराबो जा मोजां दुंखादों जोंखादों ओमफ्राय नै मोनजोब्बाय एरिबाय दसे फटक लाहैदोंमोन आरोना ओमफ्राय बेयावनो आं संनाय मानायाव बारा भिडिअ लाबाय थानो मोनासै ओमफ्राय नै दायो रानबाय जोंहा जानोसै आरोना नै ओमफ्राय लोगोआ जलफाय आसार लाबोदों रानजोबखाबायानो जोंहा लोगोआ नै जानांसिगौल' रेडिखासै आरोना पेप्सि लोंग्राया पेप्सि लोंगोन मा होनो पिकनिकआव एसे लोंनाय मानाय जाखायो आरोना लोगोफोर गाज्रि दामोन
पिकनिकआवसो जेनेबा पिकनिक लायनो जानुवारि बिदिनो पिकनिक बा माबा मोनसे प्रग्राम बिदियावहाय एसे एनै जाखायो लोगोफोर गाज्रि दामोन आरोना बोसोर गोदान हाबनायनि नालाय एसेनो लोंबाय आरोना आंबो गाज्रि दामोन ओमफ्राय एसे रंजाबाय आरोना जायै लोङै ओंखाम इरि जाखांबाय रंजाबाय ओमफ्राय दायो मोसाबाय जों एसे रंजाबाय नोंथांमोना भिडिअखौहाय मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो आरोना एसेनोसै आं बारा गोबाव लाबाय थायासै थ' बिदिब्ला